दिनै आंनि गावनि भट सेन्टार सुवाकुर औबारि एलपि स्कुलनि जे भट सेन्टार बेवहाय खन्द नं 65 नाम्बार बेवहाय आंनि माने सिरियेल नाम्बारा जाहैबाय 744 आं गणेश कसारी हिसाबै जोंनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि बिजाथि दुर्गादास बर' बिथांनो नांगोलनि सावगारियाव भट होबाय। दरं उदालगुरि समस्तियाव जोंनि बिजाथि दुर्गादास बर' बिथाङा देरहानाया रोखा। मानो होनना बुङोब्ला दिनै बिटिसि ओनसोलनि जाखांफुनाय जायफोर सेंग्रा सिख्ला बिथांमोनाबो बिटिसि ओनसोलाव सान्थि लुबैदों, जौगानाय लुबैदों आरो भारतनि जि संबिधान बे संबिधाना जाहाथे गोग्गोयै थायो, गणतन्त्रआ जाहाथे सानफ्रोमबो माने बयनिबो थाखाय माने समान जायो बे हिसाबै बेखौ लानानै दिनै माने हाग्रामा महिलानि दैदेननायाव जि बिपिएफनि माने बिजाथिफोर दं बिथांमोननो दिनै बिथांमोना भट होदों। दिनै जोङो 3 लाखनिफ्राय 3.5 लाखनि गेजेराव माने डिफारेन्सआव जोङो क'क्राझाराव देरहागोन आरो नैबे दरं उदालगुरि समस्तियाव जोङो 2 लाखनिफ्राय 2.5 लाखनि डिफारेन्सआव जोङो माने बिजेपिजों माने कन्टेस्ट जागोन आरो बिजेपिया 2 नाम्बाराव थाहैगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।